Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनिफ्राय गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय अनला मेवा ओमफ्राय दाउ आरोना दाउ बयलारसो लकेल दाउ नङा आरो ओमफ्राय नै आंना बिनानावा अनला देगासिनो आरो बेवहाय सोमना लाखांखाबाय नालाय नै माइरं ओमफ्राय दायो देगासिनो आरो गेलासावसो देदों दै नै बेयो जाहैबाय गान्दा गं बे मा बुस्थु लोगोफोर नायलाय औवा मेवाइ अनलाजों औवा मेवाइ आरो राजानासो होनना सिखारदों जोंहा दिनै भिडिअआ संनाय जानाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नायलांबाय थादो थौदो मोनबाय मोनाखै बाथाबनासो थायो नै दायो अनला देगासिनो आरो ओमफ्राय आं दायो नैखौ हानोसै मेवाखौ एसे बोसोराव फार्स्ट जागोन आरो लोगोफोर अनलाजों मेवा जाथाराखैमोन जोंहा बे बोसोराव ओमफ्राय दिनैसो फार्स्ट मोनजासिगोन आरो हानोसै लोगोफोर आनारस लाबोलायबाय आनारस लेमनानै जानोसैलाय जोङो दहाय सानाव खान्थाल जाबाय आरो खान्थालबो दङ गोमोमो जारौरौखा आनारसाबो नै दे लेमदो दे माबार लेमद' जानो लुगैनाया हामथारला आङो जि मोजां मोदोमखाबाय ओरैनोबा नै आनारसा जारौरौनो गोमोमो नै दायो बेदर रुनो नागिरदों आरो आङो दै होनानै रुनोसै दसे रुवाबाथ' जाया बयलार बेदरा दायो मेवाखौ सुगासिनो आरो आं लोगोफोर नै दायो बयलार रुनोसै आरो लोगोफोर नै मोनसेयाव ओमफ्राय नै सासेया बेयाव माबा आनारस लगायगासिनो नै लगाय जादो जानाय नायदो आंबो जानाय नायनोसै बेदर रुगासिनो आरो लोगोफोर जि लेथ्रा गयोना नै बयलार बेदरा ओंखायनो रुनानै सङो आरो आङो रुनानै सुनानै सङो आरो माने मालाय सानायसो जाखासिगोन ओंख्रिया लोगोफोर मेवाजों अनलाजों मेवाया दायो जेबो होथ'वाखै आरो खारैबो होथ'वाखै गावनि दै ओंखारदों एसे होनो नै बे गावनि दैखौ फोराननानैसो खारै एसे होनोसै आरो आङो दायो खारै होबाय आरो दै एसे होनानै संदोबग्रोना लाबाय आङो दायो दै एसे होनाया राननानै ओमफ्राय दा दै होफिनबाय आरो अनला होनायनि मोननायनि नै दायो अन गुन्दैयाव आङो दै होनानै लानोसै आरो दैजों गलायनानै लानोसै नङाबा गथा गथा जायो नालाय सागंबो गैखाया ओंखायनो आङो दै एसे होनानै खोस्लिजों एरना होनोसै आरो गगा मोनबाय लोगोफोर दाख्लैनिमोन भिडिअआ समबार ओमफ्राय मंगलबारनि भिडिअमोन आरो ओमफ्राय आं दिनैसो एडिट खालामनो मोनबाय दिनैसो होनो मोनसिगोन आरो नै दायो लगायना लाबाय आरो एसे लोमजाहां गगा मोनहांखायनो खालामथ'वाखैमोन आरो आं भिडिअखौ नै दायो बेदरखौ हरनोसै जि मोजां मोदोमबाय दासो नै ओंख्रिया नै दायो बोखारना नायनोसै ओंख्रिया माबोरै जाखो दायो अनलाखौ हरजासिगोन आरो ओमफ्राय दायो अनलाखौ हरनोसै आरो आङो एसे एरग्लिनानै लाबावसै नङाबा आरो गथा जागोन ना गथा खागोन आरोबाव सिङावहाय गोदियाव दायो हरबाय आरो आङो अनलाखौ ओंख्रियाव
दायो एसे मोजाङै एरना लागासिनो आरो आङो नङाबा गोदियाव एसे खामनो नागिरो नालाय एराबा मोजां एरखानांगौ नै दायो गंगार दुन्दिया होबाय आरो दसे गोबाव गोदौ होनानै मोनसिगोनबो नै मोनबायानो ओंख्रिया खांनोसै आरो लोगोफोर नै बिथिं आरो बेदर बयलारजों आलु संनो आरो दायो ओंखाम ओंख्रि खुरबायानो आङो जानोसै आरो लोगोफोर मोनानि जानाय टाइम जाबाय नालाय दायो फाजि हायलायबाय आङो आलुजों बयलार फाजि आरो खुरखांबाथाय जानोसैलाय लोगोफोर नै दायो ओंखाम जानोसैलाय लोगोफोर नै बिथिं दङ बयलारजों आलु अनला मेवा दाउ जानोसै जादो दाउ मेवा औवा मेवा लोगोफोर नै जोंहा बिनानावा दिनै थांनो ओंखारबाय दुगैखांबाय आरो इयो देलायखांबाय माने देलायखाङाखै दायो दुगैखांबाय आरो ओमफ्राय दायो खर' फोरानगासिनो खानाय फोरानदों थांनो ओंखारबाय आरो दिनै आंखौसो हारसिं खालामलांसिगोन आरो साननैसो जमा थानानै दा हारसिं मोनसिगोन आङो राजा दंबाबो आरो माने लोगो दंखायोमोन गोसोखांनानै थांसिगोन बियो आंहासो हारसिं जासिगोन गोसोखांबाय थालायलायसिगोन साननैसो जमा थाबाय नालाय ओमफ्राय एबार हारसिं जासिगोन गाबनो ओंखारबाय लोगोफोर दायो ओंखाम खुरलायबाय लोगोफोर फुंनि भाजिया जाहैबाय आलुजों दाउदै एवनाय आरो गुदुं ओंखामजों आलु दाउदै ओमफ्राय मैया हरनि ओंख्रि अनला मेवा दाउ दंबावो नै जाबाय आरो लोगोफोर बिसोरो बाबाबो आरो बिनानावबो जाबाय आरो दायो बाबाया फैदोंमोन आरो ओमफ्राय दिनैसो दिन्थिबाय आङो दिनैसो देखायबाय आरो भिडिअआव बैया फैदोंमोन मानो होनबा बिनानाव हारसिं थांनो रोङा ओमफ्राय सासेयाबो खामानिनि थाखाय दोनलांनो सोलाबा आरो ओंखायनो बाबायानो लांफैलायबाय दिनैबो ओमफ्राय नै आंहाबो खुरनानै लाबाय जानोसै मा ओंख्रि मोनजाखो अनला दाउ ओमफ्राय मेवा ओमफ्राय आलुजों दाउदै भाजा नंगौ नामा गोथाव जादोंना नै राजाया दिनैबो बिबौजों थांनो ओंखारलायबाय बिमादै थांनो ओंखारदों नालाय गारि होनबाथाय गाखोनो नागिरबाय थाखायो बियो ओमफ्राय नै गारिया फैलालाय जाना ओंखारबाय आरो खाथियाव लामा गारियाबो रिजार्भ लाबाबो फैलायलायला न' खाथियाव ओमफ्राय दायो ससे दोनलांसिगोन बिगुमैया गारियाथ' खाथियाव फैला राजाया गाबसोबाय जोंहा बिमादै थांनो ओंखारनायखाय गावहा गारि गाखोनो मोनैखाय बिबौबो बिमादैबो थांनो ओंखारबायना नागिरबायसो थासिगोन सोरबासो गाखोजोब्बाय थांबाय बाय बाय ना राजलि बाय बाय थांबाय नोंसोरो थांबाय आरो ना लोगोफोर राजलिया ओमफ्राय आंहा हारसिं जाबाय आंखौ हारसिं गालांबाय आंबो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय गुमैया हगार हरला आरो फुजायावसो थांसिगोन आंहा फुजा खाथियाव ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय